बाजैयालाय सोरां रेडि खालामगासिनो दं नोंसोरखौ थाब सफैनाय नङा सानदोंमोन बे फाखाथिखौनो सफैया जाबाय खाथि खाथार माथो लामायानो 25 थाखाल' लादों बारायानोबा दे होमबा मादै जिरायथ' नोंसोरो आं गोजौआव माबा नायना फैनि बाजैया जायगा बानायगासिनो दं नालाय नायना फैनां जिरायथ' बेखौनो आंखौ देलायनायखौ बादा होबाय नोङो नुवाखै न'फ्रा मालाय बेसेबां थादो दा खोनासंफैगोन आलासिया बहा जिरायनांगौ नैबावनो जिरायहोदां न'आ फिसाजो बिलायनो बे न'आ 1 सेकेन्डबो गसंनो हाया आङो सोरथो गसंनो होखो नोंखौलाय गसंनो हाया नालाय जिरायना थाबानो जायोना नै आं खेलायाखै दे आयै मा जाखो मा जादों बाजै आंखौ दाखालि गारिजों सौनाया बेनोमोन आइ बुगालिया सोर सौवा आं जिबौखाय नोंखौ संनो आया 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 खोथायानोथ' मा बाजै नोंनोबा नामा बाजै मा जाया मारै जामारा दाखालि गारि थाव सोनो थांबा मोसौखौ बासायनानै सालायनाया बोरैबा गावनि आखायाव नांनुदोंहाय बेखौनो अयथासार रायबाय आंखौ लामायाव फैसा बिनायखौबा 200ल' होबोदों नोंनाव लोगो मोनबा बिफिननो होननासो दंखायोमोन आङो ए नोंखौ आं खालामनो गोसो जाथारनानै खालामदों आरो बोरैबा एक्सिडेन्टसो जादोंमोन दा आयौ बे न'आव हाबा हरनो हानाय नङा गाव बायदिसो खालामथारगोन बे फाग्लि हाफाङा आरो दाख्लैनि फैसा हर आंनो माबार बिजि थुजानो आयौ मा सालाखि बिलाय फिसाजोआ गावनि लाथाराखै फिसायाथ' गावनि नंगौना नङाथाय खावनानै खांनायसोन्दां मानसिखौनो सिखाव साइस नुखायो आयै आंखौ बिदिसो होनबावबाय बियो आं बे न'आव एसेबो थानो हानाय नंलाहाय नै जाम्बिसियान जाबाय जों सानैनि दायखौलाय गथ'फोरनावलाय मानो होखारनांगौ जाखो आंनि खर'आव बेबायदि लिरनाय गैया आं फिसाजोखौ हरगोन आं आलासि जाफैबा ओंख्रिफ्राव मुलि होनानै बुथारलाबायगोन आयै जाबाय थुहाय थु हानाय नंला आं बे न'आव थानो ओइ बिथुनो 5 थाखा हर नङाबा आं मानसि लानानैसो दरना होफैगोन न'हाय न' लादो नै उन्दैफोरनि जेबो दाय गैयामोनहाय आंखौ निमाहा होदो आयै फै बेल' नङा हौवाया आं ओरैनोबाबो फसायखायाखै रायलायगोन बोरैबा गाज्रिथारहाय बाजै खोन्थादोना नांला आगै मोननो थाङैफोरखौ मानो सिख'ना लाबाय बायनो जाबाय आं गोसोयो नांला थौदो थाथोंसै थौदो दसेनो दाय लोगो हमगोन ओइ हाय